खुलुमबाय एसटिआ बिनानै मोननाय मुवा बेसाद आरो खानानै मोननाय फिथाइफोर बायदि नङा मानाव ग्रेड हाग्रामा महिलारि सारनावहाय एसटि होनो हानाय गोहो एबा पावारबो गैखाया बिथाङा गावनि भटनि मुलाम्फानि थाखायसो बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिं मेलावहाय नन एसटि सुबुंफोरनि सिगाङाव बुंदोंमोन बिथाङा सोंदोंमोन नोंसोरनो एसटि नांगौना नाङा होननानै दा बिथांनि बिटिसि बिसायख'थिनि समावहाय बेफोरबायदि सोंनायखौ लानानैनो आथिखालाव बेरेखा दोलोनि माखासे इउटुबारफ्रा मानाव ग्रेड हाग्रामा महिलारि सारखौहाय गोबां बाथ्रा बुंदों अब्ला एसटि खौहाय हाग्रामा महिलारिया होमारगौमोन नामा हा जाय नोंथांमोना बुंदों नोंथांमोना एसे मोजाङै सानै हयै बाथ्राफोरखौ बुङोब्ला मोजां जागोन होननानै आङो सानो रायजोफोर आसामाव थानाय मोनद' हारिनो एसटि होनो नागिरदों आसाम सरकारा एसेबां गोरलै नङा आसाम सरकारा बुंबा मालाय मा जानो पार्लियामेन्टआव बे बिला पास जानांगोन अब्लासो मोनद' हारियाबो एसटि मोनगोन आरो एसेबां गोरलैयै आसामनि मोनद' हारिया एसटि मोननाय नङा रायजोफोर मोनथिबायना आसामाव थानाय मोनद' हारिनो भारत सरकारा एसटि होनाय लोगो लोगोनो गुबुन स्टेटआव थानाय एसटि नङै हारिनोबो भारत सरकारा एसटि होनांगौ जाहैगोन अब्ला बे बिलखौहाय पार्लियामेन्टआव एथबां गोरलैयै पास खालामनो होगोन ना गुबुन स्टेटनि थाखानाय एसटिफोरा मालाय लगाने के लिए झारखंड में आदिवासी और मूलवासी के बीच आग लगाने का काम कर रहा है ছয় জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত বিশেষ দল হিচাপে কোনো মানা নাই বা অবজেকশন কৰি পেলাই অহা নাই সাপোৰ্টহে কৰি পেলাই আহিছোঁ আমি दा बेखौ लानानैनो गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे जागासिनो दङ ससियेल मिडियाफोरावहाय गावजों गाव बाथ्रा दान्थे बिदान्थे जानानै लाब गैया जों बयबो खौसे जानांगौ ট্রাইবেলানেছি ট্রাইবেল আমি সকলো আমি এক হ'ব লাগে আমি এসটি দিব বিচাৰাৰ বিৰুদ্ধে আমি মাত মাতিব লাগে অসম চৰকাৰৰ বিৰুদ্ধে আমি মাত মাতিব লাগে অসম চৰকাৰে এসটি দিব বিচাৰিছে না ইয়াৰ বিৰোধিতা আমি কৰিব লাগে আমি ছয় জনগোষ্ঠী কেতিয়াও এসটি হোৱাটো আমি নিবিচাৰো আমি ইয়াৰ বিৰুদ্ধে সদায় আমি মান মাতিম ৰাইজেফৰ आंनि साननायाथ' आलादा रोखोमबावसो भारत सरकारा आसामाव थानाय मोनद' हारिनि एसटि होयोब्ला जों थाखानाय ट्राइबेलफोरा ट्राइबेल स्टेट जोङो डिमान्ड खालामनो नांगोन जोङो सोमावसारनांगोन भारत सरकारा जुदि गमामायैनो आसामाव थानाय मोनद' हारिनि एसटि होमारोब्ला जों आसामाव थानाय ट्राइबेलफोरा ट्राइबेल स्टेट जोंबो नागिरनो नांगोन नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय दा बे समाव नुनो मोननाय जादों जुनियाव थानाय ट्राइबेलफोरा खौसे जानानै एसटि होनो नागिरनायनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बिनि अनगायैबो डिडि नार्जारी बिथांमोना ছয় जनगोष्ठीनो एसटि होमारोब्ला सुप्रिम कर्टसिम बिथांमोना केस गेलेनो थाखाय थियारि जानानै दङ होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै फोरमायनानै होदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांमोननिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिना लानो हागोन আমার স্পষ্ট মত আর সরকারখনে কান পাতি শুনো আমি ছয় জনগোষ্ঠী জনজাতিকরণ কৰাটো আমি কোনো পথে মানি ল'ব নোৱাৰো আৰু মানি নলওঁ আৰু আটাইতকৈ দুৰ্ভাগ্যজনক কথাটো হৈছে যে অসম আৰু অসমীয়া সুৰক্ষিত ভৱিষ্যতৰ কাৰণে ছয় জনগোষ্ঠী জনজাতিকৰণ কৰিব লাগে তাতকৈ দুৰ্ভাগ্যজনক কথা কি হ'ব পাৰে জনজাতিসকলক ধ্বংস কৰি অসম আৰু অসমীয়া ভৱিষ্যত যদি সুৰক্ষিত কৰিব বিচাৰে ইয়াতকৈ দুৰ্ভাগ্যজনক কথা একো হ'ব নোৱাৰে যদি অসম আৰু অসমীয়াৰ ভৱিষ্যত সুৰক্ষিত কৰিব বিচাৰে তেন্তে চৰকাৰখনে ইনাৰ লাইন পাৰ্মিটৰ ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰক চৰকাৰখনে অসম চুক্তিৰ 6 নম্বৰ পৰা আকৰে ৰূপায়ণ কৰক তেতিয়া অসম আৰু অসমীয়াৰ ভৱিষ্যত সুৰক্ষিত হ'ব কিন্তু জনজাতিসকলক ধ্বংস কৰি অসম আৰু অসমীয়াৰ ভৱিষ্যত কেনেকৈ সুৰক্ষিত হ'ব পাৰিব এই কথা কিন্তু চৰকাৰে বুজি লোৱাটো ভাল গতিকে আমি চৰকাৰক পুনৰ দাবী জনাইছো যে জনজাতিসকলে ছয় জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণ হোৱাটো কোনো পৰ্যায়ত নিবিচাৰে আৰু কোনো পৰ্যায়ত আমি এই পদক্ষেপ আমি গ্ৰহণ কৰিব নোৱাৰো আমাক কোনোদিনে আমি ভয় হুংকাৰ ভাবুকি দি পিনে আমি জনজাতি হোৱা নাছিল আমি জনজাতি হৈছিল যে আমাৰ এন্থ্ৰোপলজিক্যাল ৰিপৰ্ট অনুযায়ী আমি জনজাতি হৈছিল ভাৰতীয় সংবিধানে আমাক এন্থ্ৰোপলজিক্যাল ৰিপৰ্ট অনুযায়ী আমাৰ ভাষা কৃষ্টি সংস্কৃতি সভ্যতা আৰু জীৱনশৈলী পদ্ধতিৰ আধাৰত আমাক জনজাতি স্বীকৃতি প্ৰদান কৰা হৈছিল ভাৰতীয় সংবিধানে কিন্তু আমি যি অধিকাৰ পাই আছো তাতো কিন্তু খৰ্ব কৰিবৰ কাৰণে উঠি পৰি লাগিছে তাৰ কাৰণে চৰকাৰক আমি অখিয়াই দিব বিচাৰিছো আমি ট্ৰাইবেল হিচাপে এতিয়াও আমি কমপ্লিটলি আমি অধিকাৰ পোৱা নাই ট্ৰাইবেল হিচাপে এতিয়াও আমাক
পঞ্চম আৰু ষষ্ঠ অনুচ্ছেদ আমাক অন্তৰ্ভুক্ত কৰা নাই ট্ৰাইবেল হিচাপে আমাক ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ যি মাটি আমাৰ ভূমি আছে এই ভূমি কিন্তু চৰকাৰে কিন্তু এতিয়াও কিন্তু প্ৰটেকশ্যন দিব পৰা নাই কিন্তু যিখিনি অধিকাৰ আছে এই অধিকাৰটো কিন্তু চৰকাৰখনে কিন্তু আমাক ষড়যন্ত্ৰ কৰি পেলাই বৰ্তমানৰ অসমৰ জনজাতিসকলক ধ্বংস কৰা যি ষড়যন্ত্ৰ চলিতে এই ষড়যন্ত্ৰৰ পৰা কিন্তু বিৰত থাকিবলৈ চৰকাৰখনক পুনৰ আহ্বান জনাইছো আৰু অহা 28 নৱেম্বৰ তাৰিখে চৰকাৰখনে 6 জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ ওপৰত প্ৰতিবেদন দাখিল কৰিব এই প্ৰতিবেদনত যদি চৰকাৰখনে জনজাতিসকলৰ পক্ষত যদি পদক্ষেপ গ্ৰহণ নকৰে তেতিয়াহ'লে কিন্তু চৰকাৰখনে অনাগত সময়ত ইয়াতকৈ ভয়ংকৰ পৰিস্থিতি কিন্তু সৃষ্টি হ'বলৈ সন্মুখীন হ'ব गोनांथार पइन्ट्सफोरखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव बाथ्रा बुंथिनो थाखाय आङो खौरांगिरि मेलखौ लिंनाय जादों दा गोनां खौराङा जाबाय बावैसो सिगां भारतनि इलेक्शन कमिसन माने भारतनि इलेक्शन कमिसना आसामाव स्पेसियेल मोनसे रिभिजन भटार लिस्ट बानायफिननायनि सोरखौबा दाननाय बा सोरनिबा हाबै भटार लिस्टआव हाबैफोरखौ नाम थिसननाय बेनि थाखाय स्पेसियेल रिभिजन मोनसे माने फोसावथि हरदों दा बे फोसावथिखौ जोङो बड'लेण्ड माने जनजाति सुरक्षा मन्चआ दुंब्रुद गोसोयै बरायदों आरो लोगोसे जोङो भारतनि इलेक्शन कमिसनारखौ जों खावलायहरदों जाहाथे बे स्पेसियेल रिभिजनजों जागोन आसामाव भटार लिस्ट सोदांनाय बेयाव जाहाथे बे माने ट्राइबेल बेल्टआव इसिबां जे नन प्रोटेक्टेड क्लासनि मानसिफोर हाबनानै दं इलिगेल भाबै हा आवग्रिनानै दङ बिसोरनि नामखौ जाहाथे दानो बिसोरखौ जाहाथे भटार लिस्टनिफ्राय आउट खालामो जों बेनि थाखाय जों इलेक्शन कमिसनखौ जों रिकुवेस्ट खालामदों दा जिहेतु जायफ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो मोना जाय सुबुंफ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इलिगेल भाबै हाबनानै दं बिसोर जितु इनक्ल'जार्स बिसोर इलिगेल बिसोरखौ बेयाव थानो होनो नाङा बिसोरखौ होखारनांगौसो आयेनाव रोखा रोखा दं आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 आरो बिनि सोदांनाय 1947 बे हिसाबै जिबां बेल्ट ब्लकआव हाबनानै दं बिसोरखौ फुरुन हरनायसो बाथ्रा रोखा दं बेनिखायनो बिसोर जितु बेल्ट ब्लकआव थानो मोननायनि जितु अधिकार गैया आयेनाव मोन्थाय गैया बेनिखायनो बिसोरखौ भटार लिस्टआव नाम सोनानै इलेक्शन फाथियोब्ला बे इलेक्शना माने डेम'क्रेटिक जाया बे आनडेम'क्रेटिक बे इलिगेल बियो आरो ट्राइबेलफोरनि सायाव इनजास्टिस खालामनाय जायो अन्याय खालामनाय जायो बेनिखायनो डेम'क्रेटिकखौ रैखा खालामनो थाखाय आरो ट्राइबेलफोरनि अधिकारखौ ट्राइबेल मोन्थायखौ लाखिनो थाखाय जोङो भारतनि चिफ इलेक्शन कमिसनार बेनो जोङो डिमान्ड हरबाय जोङो दाखालिसो नैबे सेन्टिनेल पेपार बे सेन्टिनेल पेपारावनो आङो पेपारावबो रोखा रोखा लिरना होदों बेखौ 6 नम्बर पेजाव गिदिर गिदिर हांखोजों लिरदों नैबेयाव नै BGSM urges Election Commission of India to delete names of illegal enclosures in tribal areas बेखौ होननानै गिदिर गिदिर पेपाराव लिरना होनाय जाबाय आरो लोगोसे बे एखे पेपार स्टेटमेन्टखौनो नैबे आसामिया प्रतिदिन बे असमिया प्रतिदिन पेपारनि 13 नम्बर पेजाव बेवबो गिदिर गिदिर लिरना होनाय जाबाय बेयाव होदों ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बेगदलखारि नाम भटार तालिकाफोरा कर्तনৰ दाबि बे भटार तालिकानिफ्राय नामखौ दानजोबनांगौ बिसोरखौ नामाव थिसननाङा ओमफ्राय बिसोरखौ नाम दाननायनि उनावसो माने इलेक्शनखौ फाथिनांगौ बे बाथ्राखौ जोङो स्टेटमेन्टआव होनाय जाबाय पेपार स्टेटमेन्टआव आरो बे अकल पेपार स्टेटमेन्टल' नङा जों बेखौ अलरेडि भारतनि चिफ इलेक्शन कमिसनार बेनोबो जोङो मेम'रेन्डामखौ हरनाय जाबाय बेखौ जोङो मेलबो खालामहरनाय जाबाय आरो जोङो बेखौ माबाजोंबो जों कुरियार सार्भिसजों हरनाय जाबाय दा बे हिसाबै आरो बेजों लोगोसे आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानोबो जों हरनाय जाबाय जाहाथे
एसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनानै दं इलिगेल भाबै बिसोर नामखौ जाहाथे थाबैनो कर्तन खालामो दानो जों बेखौ रिकुवेस्ट खालामनाय जाबाय आरो बे बेल्ट ब्लकआव जायफ्रा इलिगेल भाबै हाबनानै दङ बेयाव जों खुनु माबा मोनसे जाथिखौ जों मेनसन खालामाखै बेयाव जाथिनि बाथ्रा गैया जिखि जाथिया माने हाबाखै माने इलिगेल भाबै जाय जाथिया थानो मोना जाय हारिया ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनो मोना बे हाबनो मोनै हारिफ्रा जुदि हाबनानै दंब्ला बिसोरखौ इमिडियेटलि बिसोरनि नामखौ कर्तन खालामनांगौ दाननांगौ बे माने दाबिखौ जों खालामदों आरो बिसोरखौ दानांगौ मानि खुनु इलेक्सनखौ जाहोनो नाङा आरो इलेक्सन जायोब्ला इलिगेल अबैध जों बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरो जों बेखौ लानानै जों दिनैनो बाथ्रा नङा जोङो 2016 जेब्ला भारतनि माने चिफ इलेक्सन कमिशनारा जोंनि आगोमा बर' फिसा मानब गेदेर हरिश चन्द्र ब्रह्मआ जायो हरिश चन्द्र ब्रह्मआ चिफ इलेक्सन कमिशनार जानाय समाव जों बिथांखौ दिल्लीयाव लोगो हमदों आरो दिल्लीयाव लोगो हमनानै जों बिथांखौ खावलायदोंमोन जे नोंथाङा बर' फिसा हिसाबै माने नोंथां थानायावनो जाहाथे बे हाबाखौ मावो बेल्ट ब्लकआव इसिबां इलिगेल भाबै हाबनानै दं बिसोरनि नामखौ कर्तन खालामो बे अर्डारखौ जाहाथे नोंथाङा होनानै गालाङो बे बाथ्राखौ जोङो बिथांखौ बुंदोंमोन दा बिथाङाबो बुंदोंमोन जोंनो खोथादोंमोन बिराद मोजां माने पइन्ट बियो बिराद मोजां इस्यु बियो जों बेखौ माने मावनांगौ बिराद मोजां खामानि मावदों बिसोरो दा जोंखौ बाख्नायदों आरो आइ उइल डु देट होनना बे बाथ्राखौ बे बुंदों आरोखि आं बेखौ मावगोन होनना बुंदों ओमफ्राय जेब्ला क'क्राझाराव फैयो बिथाङा क'क्राझाराव फैब्लाबो जों बिथांखौ लोगो हमदों सार्किट हाउसआव लोगो हमनानै जों बेखौ सेम दाबिखौ जोङो माने बिथांनि खाथियाव लाखिदों दा खिन्थु दुर्भाग्य जाबाय बिथाङा 3 मासल' समय दंमोन दा हास्लाबाखै बिथाङा दुखु फोरमायलांबाय जोंनि सिगाङाव बुंलांबाय जे आं जोबोद माने खर्द जाबाय हास्लाबाखै आंखौ बेनि थाखाय निमाहा होदो थेवबो नोंसोर बेखौ नांबाय था बे बाथ्राखौ बुंबाय थादों दा बेनिखायनो दिनै जिहेतु भारतनि चिफ इलेक्सन कमिशना जिहेतु गोदानै मोनसे माने स्पेसियेल डिभिजननि जिहेतु डाइरेक्सन हरदों आसाम गभर्नमेन्टखौ जाहाथे आसामाव गोदानै माने भटार लिस्ट संशोधन खालामनायनि जानाखि डाइरेक्सन हरदों जों बेखौ बरायनायजों लोगोसे बेखौनो सुजुग लानानै जोंहाबो दिनै दाबि खालामो जिबां इलिगेल हाबनानै दं माने ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बिसोरखौ गासिबो नामखौ दानजोबनांगौ आरो बिसोरनि नामखौ दानखांजोबनानैसो इलेक्सन फाथिनांगौ आरो लोगोसे जों दाबि खालामदों जे ट्राइबेल बेल्टनिफ्राय जिबां इलिगेल हाबनाय दं बिसोर होखारजोबनांगौ जों बेखौ दाबि खालामदों आरो जिहेतु अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ मोनसे अर्डारबो होखाबाय 2019 जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनानै थानायखौ माने चेप्टार 10 नि आयेन बादियै बिसोरखौ होखारनांगौ होननानैबो मोनसे अर्डार होखानाय दङ दा बे अर्डारखौनो लानानै जाहाथे आसाम गभर्नमेन्टआ थाबनो माने मावफुंनो हायो जों बेखौ आसाम गभर्नमेन्ट रिकुवेस्ट खालामो खावलायो आरो लोगोसे जोंहा प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया बेबो नरेन्द्र मदियाबो जोंनो 2014 आव जों जेब्ला बेखौ लोगो हमो बिथाङाबो जोंनो माने रिटेन लिरना हरदों आसाम गभर्नमेन्टनो जे बेल्ट ब्लकआव जेसेबां इलिगेल भाबै हाबनानै थानाय दं दे शुड बी इफेक्टेड इमिडियेटलि एन्ड द लेन्ड अफ द ट्राइबेल पिपल शुड बी रेस्टर्ड बेबायदि होननानै बिथाङा लिरना हरदों दा गथिखे जों बेखौनो दिनै आरोबाव बे स्पिरिटखौ लाखिनानै जों दिनै प्रेस मिटनि गेजेरजों जों रायजो राजानो मिथिनाय जाबाय आरो लोगोसे जों आसाम सरकारखौ जों नारसिननाय जाबाय जाहाथे इमिडियेटलि जाहाथे बे जायनाखि स्पेसियेल डिभिजन जागोन भटार लिस्ट बे समाव जाहाथे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनानै थानाय इलिगेल मानसिफोर जाहाथे भटार लिस्टखौ दानख'यो जों बेखौ आरो जों अनुरद खालामहरबावनाय जायो आरो लोगोसे बेजों लोगोसे आरो मोनसे स्पेसियेल माने रायजो राजाफोरनो मिथिहोनांगौ बाथ्राया जाहैबाय जे आसाम एसेम्ब्लिया नैबे गाबोन 25 तारिखनिफ्राय जागोन बेखौ हेमन्त बिश्व शर्माया बुंदों दा बे समावनो बिथाङा बुंदों जे 6 जनगोष्ठीखौ ट्राइबेल खालामनायनि प्रप'जाल बिथाङा लाबोगोन आरो बेखौ सावरायगोन होनना बुंदों बयबो माने MLA फोरजों मन्थ्रिफोरजों एसेम्ब्लियाव दा जों बेखौनो सुजुग लानानै जोङो खावलायदों जे जोंनि गासिबो ट्राइबेल MLA ट्राइबेल मन्थ्रिफोर दं इसिबां बिथांमोना ज' जानानै बे 6 जनगोष्ठीनि ST नागिरनायखौ जाहाथे स्ट्रंलि जाहाथे होबथायो स्ट्रंलि बादा होयो जों बेखौ जोंनि ट्राइबेल मन्थ्रि MLA फोरखौ जों खावलायो दा आं बेनि सोमोन्दैबो आं पेपाराव लिरना हरबाय पेपाराव लिरनानै बेबो नै पेपाराव रोखा रोखा ओंखारनाय जाबाय बे पेपारा गुवाहाटीनिफ्राय ओंखारनाय बियो गिदिर गिदिर होदों BGSM urges tribal ministers MLAs to oppose ST status for 6 groups 6 माने कमिउनिटिसनो जाहाथे ST status होनो नागिरब्ला बेखौ अपोज खालामो स्ट्रंलि बे प्रप'जालखौ जाहाथे आपत्ति खालामो बुंनाय जादों
आरो लोगोसे जुदि एसेम्बलियाव बे रोखोम गमामायैनो जुदि 6 जनगोष्ठीनो एसटि होनायनि माबा मोनसे प्रप'जाल लाबोयोब्ला बेखौ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ अफ'सल' खालामनाय नङा बेखौ सुप्रिम कर्टआव थांनानै केस होगोन होननानैबो जों बेखौ बेयाव वार्निं सुरुपबो जों लिरना होनाय जाबाय बे पेपाराव दा बेजों लोगोसे आरोबाव जोङो बे एखे माबाखौनो लानानै दाबिखौनो लानानै जोङो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जाबावबाय जों मेल खालामना हरबाय बेखौ आरो करियार सार्भिसाव स्पिडआव जों हरनाय जाबाय दा बिथाङा बोधय गाबोननो मोनहैगोन बेनिखायनो जोंनि दाबिया क्लियार जे 6 जनगोष्ठीखौ एसटि जाहोनो मोना 6 जनजातिया एसटि जायोब्ला जोंनि थाखानाय एसटिफोरनि जिबां माने अधिकार दंमोन राइट दंमोन बे खर्तन जाजोबगोन जों जोबस्रांगोन जोंहा खुनु जेबो थानाय नङा जों सैन्य जागोन जोंनि प्रटेक्सननि थाखाय जोंनो साहिबफ्रा जेरोखोम आयेन बानायना गालांदों बे आयेनजोंसो जोङो दिनै ट्राइबेल नाम लानानै जोङो दिनै प्रटेक्सन मोनगासिनो दं एफा एनै सुजुग सुबिदा मोनगासिनो दं आरो बेखौ जुदि जोङो मालायनो जुदि होनो नागिरोब्ला जोङो सेस जागोन बेनिखायनो जों जावले जावले जों बुंदों आगोलनिफ्रायनो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ बे 6 जनगोष्ठीखौ एसटि जाहोआ जानो मोना जों बेखौ बुंबाय थादों अदेबानि जोङो मोनसे बिसास दं बे 6 जनगोष्ठीया एसटि जानायनि खुनु क्राइटेरिया गैया बिसोरखौ एसटि खालामनो हाया भारत संबिधानाबो बिसोरनो अधिकार होआखै मानोना भारत संबिधाननि जारिगे 3666 साबक्लज 25 बेयाव रोखा लिरदों जाय ट्राइब्सफोरखौ ट्राइबेल खालामनाय जायो होनना बुंदों माने 342 आर्टिकेल बादियै ट्राइब्सफोरखौ ट्राइबेल खालामनाय जायो होनना बुंदों दा ट्राइब्स होनब्ला जों थागिबि फिसाफोर जाय माने एक्जिस्टिं माने 14 ट्राइबेल दं बिसोर ट्राइब्स बाखिफ्रा ट्राइब्स नङा आहमफ्राबो ट्राइब्स नङा बे जायगानि थागिबि फिसा नङा बिसोर बाहेरानिफ्राय फैनानै जोंनि रायजोखौ सेनानै थाफैनाय 1228 सनाव बिसोर थाफैदों बे जायगायाव गथिखे ट्राइब्स नङा बे जायगानि बिसोर एसटि जानो हाया आं बेखौ नैबे पेपाराव लिरदों आहमफ्रा ट्राइब्स नङा बे जायगानि बिसोर ट्राइबेल जानायनि क्लेम खालामनो हाया आरो जे ट्राइबेल लिडारफोरखौ जे वार्निं होदों बिसोरखौ आं बेखौ उल्था सोंखारिदों सोर बे आहमफ्रालाय बे जोंनि ट्राइबेल लिडारफोरखौ वार्निं होनो जोंखौ माने खुगा बन्द खालामनानै जर जुलुमसो वार्निं होनानै माने ट्राइबेल जानो नागिरदों बिसोर बे जायगानि मानसि नङा जों असे फिसाफोरखौ दिनै वार्निं होनानै सोर बिसोरलाय आं दिनै बे बाथ्राखौ बेयाव लिरनाय जादों आरो बिनि बादै गुबुन गुबुन ट्राइब्सफोर दं जेनेबा गुबुन गुबुन जाथिफोर दं सावथालफोर दङ सावथालफोर बे जायगानि मानसि नङा बिसोर बाहेरनिफ्राय फैनाय ब्रिटिशफोर लाबोनाय बिसोर साहा कुम्भानि खामानि मावनो थाखायसो बाहेरनिफ्राय फैनाय मानसिया ट्राइबेल जानो हाया आरो दिनै राजबंशी खोथा बुं राजबंशीयाबो दिनै बाहेरनिफ्राय माने वेस्ट बेंगलाव बिसोर एससिखा आरो बिसोर दिनै मिक्स कमिउनिटि दा दिनै बिसोर एसटि जानाय बिसोर क्राइटेरिया गैया आरो जेनेबानोखि माने मरान मथक बिसोरबो एसटि जाया आरो जेनेखि लुकुर कमिटिया माने कन्डिसन होनाय मोनबा क्राइटेरिया बे मोनबा क्राइटेरियाखौ फुलफिल खालामा बेखायनो बिसोर एसटि जाया जानो हाया जोंहा बिसास दं बिसोर जाया हाजार नाजा जाया आरो अलरेडि माने आरजेआ बे 6 जनगोष्ठीखौ एसटि जानो मोना होननानैनो रिटार्न खालामखाबाय 8 बार माने रिटार्न खालामबाय दा गथिखे गोदानै बिसोर एसटि जाया जों बेखौ माने बिसास दं फोथायनाय दं दा थेवब्लाबो जों दिनै गभर्नमेन्टआ जिथु नारानाथा नाजादोंब्ला राजनिथि भाबै बिसोर माने जोंनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनो नागिरनो हागौ बिसोरो दिनै 6 जनगोष्ठीखौ एसटि खालामनो नागिरनानै जोंखौ गुलाय गुजाय जोंनि गेजेराव दावराव दावसि खालामनो नागिरनांगौ बेजों सोंखारिलायनाय बायदिसिना दा गथिखे जों बेखौ जों सुजुग होनो नाङा दा जोंना स्ट्रेट जों एल'मेल' जानो नाङा बे 6 जनगोष्ठीखौ होयोब्ला थाखानाय एसटिआव खथि जानो नाङा होनलायनाय जोंनि दानि बर' आफादनि नेताफोर जों बे एकमत नङा जानो मोना एसटि जायोब्ला खथि जाखायो एसटि जायोब्ला बे खुनु केटेगरि माबा गैया एसटिआ एसटिखा दा गथिखे बेबायदि सोरबा बुंदोंब्ला जों बेखौ केयार खालामा डन केयार जों खालामो एकेबारे स्ट्रेट जोङो 6 जनगोष्ठीनि एसटि होनो मोना जों बेयाव स्टेन्ड लाखियो आरो बे जे जायनाखि जोंना आन्दलनकारिफोर ट्राइबेल संघ आन्दलनबो खालामो बिथांमोना बुंनाबो होयो जे माने बे मरान मथकनो होनायाव जोंहा आपत्ति गैयाबो होनना बुंनो हायो हा मा बुंनाय जाखो बियो माने दुरबल बियो मरान मथकखौ होयोब्ला राजबंशीनो मानो होनो हाया नोंलाय मानो माबानो होनो हाया नोंलाय आहमफोर मानो होनो हाया गुबुननो मानो हाया बेथ' कुइसन जागोन ना गिदिर कुइसन बियो दा गथिखे जों बे लोरबां माने माबाखौ जों मानो होनो फालाय लोरबांथिया जोंहा मानो फालाय जाया माने 6 जनगोष्ठीया एसटि जाया बे मोनसे स्टेन्ड थानांगौ बेयाव मा आहमखौ माबाखौ होयोब्ला मरान मथकखौ होयोब्ला जोंहा आपत्ति गैया बेबायदि दुरबल सिद्धान्तखौ जों माने खुनुदिन जों सापर्ट खालामा बेनिखायनो जोङो बयखौबो गोख्रोङै जोङो माने 6 जनगोष्ठीखौ एसटि जाहोआ
जों बे डिसिजनखौ जों लाजानो लुयो आरो लोगोसे फैगौ एसेम्ब्लियाव जायनाखि मानगोनां माने चिफ मिनिस्टारा रायज्लायनो नागिरदों 6 जनगोष्ठीखौ एसटि होथावा बेनि सायाव जों जाहाथे जोंनि एमएलए मन्थ्रिफ्रा जाहाथे स्ट्रं रल लायो जों दा बिथांमोनखौ जों खावलायहरो आरो जोङो लोगोसे आरोबाव जों खावलायबावो बे ट्राइबेल संघआ जाहाथे माने बे नङै मानसिफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होनायखौ जाहाथे बन्द' खालामो दा नङै मानसिफोरनो सार्टिफिकेट होबाय जायो सरनायाफ्रा एसटि होनना बिथांमोना सार्टिफिकेट होदों बे माबाफ्रा बर'फ्रा एसटि होनना बिसोर सार्टिफिकेट होबाय थायो दा बेखौ बन्द' खालाम दा जोंनि एफा जुजिगासिनो दं दावराव देखायब्लासो मोनहा जोंजों समान रावबो जुजियाखै खिन्थु जों बुंनो हायो दिनै सरनायाफोरनो सार्टिफिकेट होनाय जों नब सरनायखौ जों केस होयै जों एकेबारेखौ जों दिनै गाख्लायनो हाबाय 10 बोसोर एमएलए माने एमपि जालांबाय बियो दिनै रावबोथ' जोंखौ सहाय होआखै दिनै सार्टिफिकेट होबाय थादों रावबो बेखौ होबथायाखै नै थांनाय बारनि जेनाखि बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनावबो 9टा समस्तियाव बे ट्राइबेल नङै मानसिफ्रा माने फ्रड ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै इलेक्सन कन्टेस्ट खालामदों बे समाव सोर बुंदों रावबो दुमाखै रावबो जों नुवाखै जायफ्रा दिनै बिराद गिदिर हब्राबाय थायो जेरै गिदिर गिदिरखौ बाथ्रा बुङो दिनै बहा थैना दं बिसोरलाय दिनै बेखौ मावनांगौ गैयामोन नामा रावबोथ' बुङाखै दुलाराय बर' फरायसाफ्रा बेखौ बुंनांगौमोन बुङाखै जातीय आफाद जाथि सिन्था खालामग्रा मानो सिरि थादों बिसोर बेखौ बुङाब्लानो फंसे खोथा मानो बुंदिया ट्राइबेल संघानो फंसे खोथा मानो बुंदिया जोंथ' थाङै गिदिं अप'ज खालामबाय थादों जों बेखौ आरो जों बिसोरनि गासिबो माबाखौ कास्ट सार्टिफिकेट जोङो बुथुमनानै जों दिनै कमप्लेन होनानै दोनदों बिसोरनि कास्ट सार्टिफिकेट माने माबा जायो इनभेलिड जायो जाहाथे फैगौ इलेक्सनफ्राव जाहाथे बिसोर कन्टेस्ट खालामनो हाया आरो गुबुन माबाफ्राव सुबिदाफोर जाहाथे बिसोर लानो हाया जों बेनि थाखाय जों बिसोरनि माने कास्ट सार्टिफिकेटखौ इनभेलिड खालामनांगौ होननानै जोङो अलरेडि जोङो बेखौ लिरनानै हरनाय जाबाय दा आं लुबैदों बयबो जाहाथे गोख्रों जायो जों ट्राइबेलनि जोङो जायनाखि माबा रैखा कवच बे रैखा कवचखौ जों लाखिनांगोन आं बयखौ बयबो खावलायो